गोजोन हामलायनायजों लोगोसे नोंथांमोनखौ गोदान खौराङाव बरायबाय। अन्नानै नोंथांमोना बे रादाबखौ जोबजासे नायलां। लोगोसे भिडिअखौ लाइक, कमेन्ट, शेयार आरो चेनेलाव गोदानै फैदोंब्ला साबस्क्राइब खालामनो गुरै खावलायबाय। दानिया फैदो लोगोफोर रादाबखौ मिथिलांनि। गिबि खौराङाव दङ 1 मेनिफ्राय मानास हादरारि हाग्रामाया दावबायारिफोरनि थाखाय बन्द जाथ'सिगोन। थांनाय समफोराव गोबां अखा आरो बारहुंखाजों मानास हादरारि हाग्रामानि सिङाव थांनाय आरो फैनायनि लामा सामायाव गोबां बिफां लाइफां बायलांनाय आरो होथे-होथा जानायनि जाहोनाव हाग्रा बिफाननि दावबायनाय बानजायगिरिया फैगौ 1 मे नोरजोनि दिननिफ्राय माखासे बिथिङाव बन्द खालामथ'नो थि खालामदों। अदेबानि मथनगुरसिम जिब साफारिफ्रा थांनो हागोन आरो बेखौ बन्द खालामथ'नाय जानाय नङा। नाथाय मथनगुरनि टुरिस्ट लजफोरखौ आथिखालाव बन्द खालामनाय जासिगोन होननानै बासबारि फरेस्ट रेन्जनि रेन्जार बाबुल ब्रह्मआ मिथिहोदों। नाथाय अब्लाबो मैदेर साफारि आरो रिभार बटिंफोरखौ दोनथ'नाय जागोन। मानो होनोब्ला आथिखालाव जाहारनि हाग्रा बंग्राया बांसिन दुबोनो हमबाय। बेखायनो जिब जुनारफोरनि थांलाय फैलायफ्रा बांसिन जाबोनो हमनायलाय मैदेर साफारिफ्राव खैफोद आफोदफ्रा बांसिनै जानायनि सम्भावनाया थायो। बेफोरखौ नोजोर होनानै हाग्रा बिफाना बे थांखिखौ आजावदों होननानै मिथिहोबावदों। ब्रेकिं निउज अदालगुरि भेरगावनि टटलापारायाव गिख्रंथाव जाब्रबथाय। अदालगुरि जिल्लानि डिमाकुसिनिफ्राय हावलि खारबाय थाग्रा बास गारि गंसेया भेरगावनि टटलापारा गामि सेरनि गंसे फिसा दैसायाव जाब्रबथाय जादों। बे जाब्रबथायाव सा 7 दावबायारिफ्रा गाज्रि रोखोमै जखम जादों आरो जखम जानायफोरखौ देहा फाहामसालियाव थिसननाय जाबाय। सुलुङाव मिथिनाय बायदिब्ला बे जाब्रबथायाव ड्राइभारा खारबाय होनना मिथिदों। जखम जानाय सुबुंफ्रा बुंदों ड्राइभारा मबाइल रायलायना गारि सालायनायनि थाखायनो बे गेदेर जाथाया जादों होनना। आसाम सरकारनि गिबि मन्थ्रिनि सुबुं अनसाय आसनि सीएम रिलिफ फान्डनिफ्राय गोबाव समनिफ्रायनो केन्सार बेरामाव भुगिनाय बाक्सा जिल्ला एबसुनि नेहाथारि फुकन बर'नो 20,000 रां अनसुंथाइखौ दिनै तामुलपुरनि एमएलए जलेन दैमारिया गथायो। दानिया फैदो गुबुन मोनसे खौराङाव। रासियानि गंसे गुदि फरायसालियाव सिनाय मोनै उदखारिया जानला मोनला गुलि गावनायाव 4 नि जिउ खहा आरो गोबां जोखोम। जाय समाव रासिया आरो इउक्रेननि गेजेराव गोबाव समनिफ्रायनो मोगा-मोगि दावहा सोलिगासिनो दं, बे समावनो रासियानि गंसे गुदि फरायसालियाव सोरबा सिनाय मोनै उदखारिया जानला मोनला गुलि गावनायाव 2 फोरोंगिरि आरो 4 फरायसा गासै 4 जायगायावनो जिउ गोमादों। बिनि अनगायैबो गोबां जोखोम जादों होननानै सुलुङाव फोरमायदों। जाथायखौ नोजोर होनानै आथिखालाव रासियानि पुलिसा गोबाङै नायबिजिरनो लाबाय आरो दायनिगिरिखौ थाबैनो हमनो हागोन होननानै मिथिहोदों। मख'नो गोनांदि आथिखालाव रासियानि इसिङारि रैखाथियावबो माखासे जेंना नुजानायखौ नुनो मोनदों। बे KWSनि बानजायनायाव फैगौ 8 मे खालारखालि खेराइ होनाय फोरबो फालिनो लाइ खुन्थिया गायसनदों। धेमाजि जिल्लानि सानजारि नोगोर सिमेन्ट-सापरियाव थानाय एसपि बर' गोजौ फरायसालिनि गेलेग्रा फोथाराव बर' कसारी अनसाय गावहायुङारि खुंथायनि बानजायनायाव बोहैथि बोसोरनि 8 मेआव खुंनो गोनां खेराइ होनाय फोरबोनि गाहाय खुन्थियाखौ गायसनो। खुंजानो गोनां खेराइ होनाय फोरबोनि गाहाय खुन्थियाखौ गायसननानै होयो खौसेथि बर' सुबुं आफादनि बोसोनगिरि एबा एसपि बर' गोजौ फरायसालिनि बारग' लोगो गाहाय फोरोंगिरि ललित चन्द्र बर'आ। दानिया फैदो जोबथा खौराङाव। धेमाजि जिल्लानि सिमेन्ट-सापरियाव सांग्रांथि मेल खुंदों। धेमाजि जिल्लानि सिङाव थानाय सिमेन्ट-सापरि गामि पन्चायतआव आबाद जुनार फिसिनाय, रेशम आरो दानाय लुनाय बिफानफोराव सोलिबाय थानाय आसनिफोरनि सायाव जर'खा गामि मेल एबा गाव सभा खुंदों। बे गाव सभायाव गाहाय आलासि महरै जनायनि एसडिअ प्रदीप कुमार द्विवेदी, माननि आलासि महरै एक्जिकिउटिभ मेजिस्ट्रेट जनायनि प्रीतम कुमार दास आरो आबाद जुनार फिसिनाय, रेशम आरो दानाय लुनाय बिफाननि बिबानगिरिफोर आरो पन्चायतनि सिङाव थानाय गामिनि रायजो राजाफ्रा बाहागो लाफैयो। रादाबा एसेनोसै लोगोफोर। रादाबखौ जोबजासे नायनायनि थाखाय गासिनिसिमबो साबायखर आरो गोजोन हामलायनाय थाबाय। जै बर' हारिनि गोजोन्थों।